जोङो बुंनो नागिरदों जुवा खेला होनाय मानेथ' दावराव जौ जुवानि मेला होनाय मानेथ' दावराव खालामनाय जुदि परिखा जागासिनो दंमोन दाखालि ओइचएस परिखा आरो माबा मेट्रिक परिखा नैबेयावनो गोबां जुवा मेलानि होबाय फरायनांगौ समावसो मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि बिना गयारि मेडामा बा बिना गयारि आबैया मा बाथ्रा बुंखो रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय जे हाग्रामा महिलासननि दैदेननाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो मा जोंनि बिटिसिआव गोबां दावराव दावसि जानानै थांबाय बे बाथ्राखौ बुंदों जोंहा बिना गयारि थारैनो बिना गयारि बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा जों साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव रायजोफोर नोंथांमोना बिना गयारिनि बिबुंथिखौ नायनानै लाग्रो बा लोगोसे खोनासंनानै लाग्रो जोङो नैबे फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो मिजिंथिदों थोजासे रायजो राजाया जोंखौ सापर्ट खालामफिनगोन मानो होनबा बिथांमोना बे मास मोनब्रैसोआवनो मिथिबाय जे नैबे बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो मा जानो हमदों नैबेखौ मोनदांनानै दिनै एमएलए फैबाय थानाय बे एमएलए इलेक्सनाव मोजां फिथाइ इउपिपिएल होफिनगोन होननानै गोबाङानो खोथा होदों थिग बिदिनो जोंनियाव दा गोबां सोरबा लेक्सारारफोर माबा प्रफेसारफोर बा बिथांमोना माने रिटायार लानाय बिथांमोना फैदों नै दाखालिसो जा बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल बिथाङाबो रिटायार जानाय लोगो लोगो इउपिपिएलखौ माने बजबनानै लाफैबाय मानो बिसोरथ' गोरों मानसि ना दा सरकारजों थानांगौमोन सरकार दङ नाथाय सरकार गैयियावसो जोंजों फैनानै माने इउपिपिएलखौ सापर्ट खालामफैदों मानि थाखाय बेखौ गोबां मानसियानो हमनो हाबाय आरो गोरों गोरा बिथांमोना बयबो हमनो हादों जे इउपिपिएलआनो मोजांमोन दा बेखायनो जोङो इउपिपिएलखौनो देरहाहोफिनगोन होननानै बिथांमोना बुंदों गोबाङानो खुगा खुगा बुंबाय थादों आरो जोंखौबो गोबां फन हरनानै बुंदों जों बिराद गिदिर मिस्टेक खालामबाय होननानै दा गुबुन हारिफोर हमनानै ला जोङो माइनरिटिफोरनिफ्राय बिसेसके माइनरिटिनि बिथांमोना गोबां भट मोनदोंमोन नंखाय माने बिथांमोननो जे प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ लानानै बिथांमोना दा दुखु मोनदों जे जों बिदिखौ लुबैयाखैमोन होननानै मानो होनबा बिथांमोना दा जों माइनरिटिया गोबाङानो फैदों जोङो 26टा जनगोष्ठीनो गोबां जेरैबायदि खोथा होदों जोंहा दा इउपिपिएलआव मोनफ्रोमबो हारि माहारिनि जोङो सेल दानानै होनाय जादों दा जोंहा गोबां सेलनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनानो माने गाव गाबागाव माने लेभेलजों जेनेबा माइनरिटि गरखाया गरखा आदिबासिया आदिबासि सावथाल सेला सावथालजों बिदिनो गाव गाबागाव हारि माहारिखौ लानानै बिथांमोना सावरायबाय थादों आरो जोङो मिजिंथिदों जोङो माने 15आव 10खौथ' 10टाखौथ' जों देरहाथारगोन होननानै जोंहा एकदम 100% रोखा जाबाय जों बेखौ मिथिहोनो नागिरदों रायजो राजा आइ आफानो बिपिएफ दोला हमथानायाव जादों बेखौ रायजो राजाया मिथिदों मानो होनबा बिथांमोननि सरकार फैनाय लोगो लोगो दाङाबाजि दावराव दावसिया जाबाय थादों माने दिनै सेक्रेटारियाव जों गोसो जानानै अफिसियेल खामानि मावहैनो मानो हाया थांनो हाया ओरैबायदि माने सिकिउरिटि फुरा सिकिउरिटि दोननो गोनां जादों रायजो राजा आइ आफाया नुदोंमोन नामा मालाबा प्रमद बर'नि सरकार समाव पुलिस मिलिटारिया होबथानाय बिटिसि सेक्रेटारियाव हाबबा मानोथो गायसनदों बे सेक्रेटारि अफिसखौ दिनै जों बेखौनो बुंनांगोन जे बिपिएफ सरकारा सारा बिटिआरआव गोजोनखौ गायसननायाव फेलें जादों मानो होनोबा जोङो बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जों बयबो रायजो राजायानो नुनो मोनगासिनो दङ जे मालाबा आदिबासि आरो बर'जों दावराव जाहांदों आरो थिग बिदिनो बायदिसिना जाबाय थादों नैबे दावराव दावसिया सोमजिबाय थानाय दा जोंहा सेक्रेटारियाव गथ' गथाय जोंनि फिसाफ्रा स्टुडेन्ट माने जोंनि फिसा नङा होमबा जोंनि फिसाफ्रा मानो दिनै सेक्रेटारि अफिसाव थांनानै धरना होनो गोनां जालायखो आरो गामि ओनसोलफोराव मानो एसटिखौ लानानै दिनै धरना होनो गोनां जाखो स्कुल कलेजफ्राव मोनफ्रोमबो कलेज स्कुल बिथांमोना दिनै माने गथ'फ्रा जोंनि फिसाफ्रानो दिनै बिथांमोना धरना होनो गोनां जादों मानो जों गोजोन खौसेथिखौ बिथांमोना लाखिनो रोङा एबा लाबोनो हाया मानो होनबा गावसोरनो दावराव खालामो दा बेखायनो जोङो बुंनो नागिरदों जुवा खेला होनाय मानेथ' दावराव जौ जुवानि मेला होनाय मानेथ' दावराव खालामनाय जुदि परिखा जागासिनो दंमोन दाखालि ओइचएस परिखा आरो माबा मेट्रिक परिखा नैबेयावनो गोबां जुवा मेलानि होबाय फरायनांगौ समावसो नङा होमबा परिखा जानायनि सिगांनो दा जोंहा प्रिपारेसन जानांगौ समावनो बे गथ'फोरनि फरायनांगौ समावनो
माने गोबां माने बेबायदि मेला जुवा होनायफोरखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे निस्सय माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय बिथांमोना माने गोजोन गायसननायाव बिटिआरआव फेलें जानानै दं होननानै आं सानो। अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे थारैनो बिना गयारि मेडामनि बा बिना गयारि आबैनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव। थांनाय इउपिपिएलआ 5 बोसोर सरकार सालायनाय समाव बिना गयारिया मा समायखिरा लादोंमोन आरो गावनि समायखिराखौ थारैनो जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय मावफुंनो हादों ने? नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।